खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान इनफरमेशन भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर जायफोरानोखि दिपु मेडिकेल कलेज ग्रेड 4 आव अनलाइन खालामदोंमोन, बिथांमोननि थाखाय एडमिट कार्डआ फैबाय। नोंथांमोना थाबैनो एग्जामखौ होनो हासिगोन। नोंथांमोना एडमिट कार्डखौ बोरै डाउनलड खालामनांगौ, बेनि सोमोन्दै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अल नटिफिकेसन खालामना लाबानो जाबाय। फैदो बिदिब्ला जों भिडिअखौ जागायदिनि। नोंथांमोना गिबियावनो क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामग्रो। बेनि उनाव नोंथांमोना नैबे सार्च अप्शनाव DME एडमिट कार्ड होननानै लिरना होबानो जाबाय। सार्च खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे फार्स्टनि लिंकआ एडमिट कार्ड फर ग्रेड 4 पोस्ट डाइरेक्टर अफ मेडिकेल एडुकेसन गभर्नमेन्ट अफ आसाम इन्डिया, बे अप्शनाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय। बेनि उनाव मोनसे गोदान पेज नुनो मोनगोन। बेयाव नोंथांमोना मा खालाम, स्क्रल डाउन खालामनानै नैबे सिङाव मा होनदों डाउनलड एडमिट कार्ड फर ग्रेड 4 पोस्ट, बे अप्शनाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो नैबे मोनसे पेज नुजागोन। नोंथांमोना मा खालाम, नैबे अके अप्शनाव थुना होबानो जाबाय। अके अप्शनाव थुनाय लोगो लोगो नैबे पेज नुनो मोनबावगोन। नोंथांमोना मा खालाम, नैबे एडमिट कार्ड निउ, बे अप्शनाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय। बे अप्शनाव थुनाय लोगो लोगो मोनसे गोदान पेज नुजाबावगोन। नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, नैबेयाव एप्लिकेसन नं, बेयाव नोंथांमोननि मा होनो जेब्ला अनलाइन खालामदोंमोन, बे अनलाइन खालामनायाव मोनसे मा होनो एप्लिकेसन नाम्बार दं। बेखौ होनानै नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, नैबे डाउनलड अप्शनाव थुना होबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गिबि खेब फैदोंब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल नटिफिकेसन खालामना लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर। बाय बाय।